खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 नभेम्बर 2020 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोदान साननाय आरो गोदान बोलो फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां जायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ जै खालामनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा आरो मिजिंआ जाफुंगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया दिनै मोजां थानाय नङा। गगा बायदि बेरामाव गोग्लैगोन। नेगेटिभ एनार्जिनि शिकार जागोन। गोसोआव जिंगा बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। नाथाय गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। देहाया दिनै मोजां थानाय नङा। मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। आद्रा थागोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सोरजोंबा एना एनिबो जानायनि सम्भाबना दङ। गोसोखौ हमथानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव अदेबानि मोजां। न'खराव सोरबा लोमजानो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोआ हेफाजाब लुबैगोन। नाथाय लोगोनि थाखायनो जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। रांखावरियाव मोजांद्राय नङा। धोननि खहा जागोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव अदेबानि गोसो दुंगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जागोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जा। जाब्रबथायनि आसा दङ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अदेबानि खरसायाबो बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा गुबुन सुबुंजों गाज्रि नोजोर होजागोन। सांग्रां जानाया गाहाम। सिगांनि बबेबा फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ एनार्जि आरो मोजां साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै
गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां, अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गोनांथि दङ। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धनु राशि, दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां बिथिङाव बेले बेजे आरो हेंथा नुजाथिगोन। अदेबानि गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजां थागोन। जानाय लोंनायाव अब्लाबो सांग्रां जानाया गोनांथि दङ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मकर राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानियाव मुखुब थागोन। गोदान खामानि मावनो जोबोर गोसो दुंगोन आरो गोदान खामानियाव आखाइ होनोबो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रंजा खुसियै थानो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि, दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, नाथाय गोब्राबै मावनांगोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि सम्भाबना दङ। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। सुथुरा बांगोन। सांग्रां जानाया गाहाम। सोरबाया गाज्रि नोजोर होखोमागोन। मीन राशि, दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहाबा थाङोब्ला गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।